खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सनापुराव सिमेन्ट फेक्टरि बानायनायनि हेंथायै जायगानि रायजो राजाया धरना होदों। बजालिनि भबानिपुराव जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। दिसपुर रेभिनिउ सार्कलआव सासे हानि दालाल हमजादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गोदानै सानै आइजो बिजिरगिरि। चिरांनि काजलगावआव मिरु बर' बिमा गौथुमनि जर'खा सावरायमेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कामरुप मेट्र' जिल्लानि सनापुराव मेसार्स ताज सिमेन्ट मेनुफेक्सारिं प्राइभेट लिमिटेडआ सिमेन्ट फेक्टरि गायसननो लानायखौ होबथानानै जायगानि रायजो राजाया धरना होदों। मंगलबारखालि सनापुर सार्कलनि मावख'गिरि उपासना डेका, जिल्लानि डेभेलपमेन्ट कमिशनार परिजात भुइया, आकान्थि चिफ एनभाइरनमेन्टेल इन्जिनियार गकुल भुइयामोना जायगानि रायजो राजाफोरखौ बुजायनो एबा मिथिहोनो मेल खुंदोंमोन। बे समावनो सनापुर ओनसोलनि रायजो राजाया गोख्रोङै धरना होयो आरो सनापुराव सिमेन्ट फेक्टरि जाहोआ होननानै होबथानो नाजायो। लोगोसेनो आबहावायारि बिफान, हाग्रा बिफान, आमसां, पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि मावख'गिरिफ्रा बयनिफ्रायबो फोरमानलाइ होनानै रायजो राजानो जिब जुनार एबा सुबुंनि जेबो खहा जानाय नङा होननानै बुंथिनांगोन, अब्लासो ताज सिमेन्ट फेक्टरिखौ गायसननो हागोन होननानै दाबि खालामदों। बजालि जिल्लानि भबानिपुराव थानाय गपाल आटा सत्रनि हाखौ आयेन बेरेखायै जायफोरा गोबाव समनिफ्रायनो दखल खालामनानै एबा आवग्रिनानै लादोंमोन बिसोरखौ पुलिसनि हेफाजाबै होखारदों एबा इभिक्सन खालामदों। गपाल आटा सत्रनि गासै 33 बिघा हाखौ मंगलबारखालि बजालि जिल्लानि एडिसि आरो सार्कल अफिसार, पुलिस आरो जेसिबि लानानै इभिक्सन खालामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव बशिष्ठ थानानै पुलिसआ दिसपुर रेभिनिउ सार्कलनि सासे हा दालालखौ मंगलबारखालि एरेस्ट खालामदों। गुवाहाटी नोगोरमायाव गोबां हानि दब्लाय एबा प्लट फाननाय बायनायाव गोबां कमिसन लाग्रा हानि दालालखौ पुलिसआ संदाननानै दिहुनो आरो हमनो हायो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सानै आखान्थि आइजो बिजिरगिरिखौ आबुं बिजिरगिरि महरै प्रमसन होदों आयेन बिफाना। जास्टिस सुमिता पुकन काउन आरो जास्टिस मिताली ठाकुरियाखौ मिरु सोरखारनि आयेन बिफाना आबुं बिजिरगिरि महरै प्रमसन होदों। मख'नो गोनांदि सिगाङाव बिसोर सानैबो आखान्थि बिजिरगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। नोजोर होनांगोन दि जायफोरा आखान्थि बिजिरगिरि महरै खामानि मावो बिसोरखौ बोसोरनैनिल' सम होनाय जायो। बेनिखायनो बिसोरो बोसोरनै उनाव आर'जलाइ गथायफिननांगौ जायो। नाथाय आथिखालाव जास्टिस सुमिता पुकन काउन आरो जास्टिस मिताली ठाकुरिया मोनहा अरायजोर बिजिरगिरि महरै थिसनजाबाय। मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव मैया मंगलबारखालि चिरां जिल्ला एबसुनि मावख' काजलगावआव आइजोफोरनि जर'खा सावरायनाय आरो चिरां जिल्ला बर' बिमा गौथुम दानाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारिया बाहागो लादोंमोन। बर' बिमा गौथुमनि लेङाइ गाहाय लिंथुमगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर'नि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारिया। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, नेहाथारि प्रिस्किला बसुमतारि, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारि आरो गाहाय नेहाथारि रेडियान नार्जारिजों लोगोसेनो गोबां मावथि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।